Ini sih kita. Kasih gua hubungan dari kumbai sampai di mana sendiri dari mana dia? Dia pasti nih Pak. Nah, kalau di rumah apa rumah ini Sudah kayak apa itu sabu. Mana musuh kami ngomong soalnya. Nanti ada tuh tapi orang itu sih nggak ada. Kami ini sih ada beli dua. Rumah itu kan, nah. Saya. Itu kalau mau saya. Saya ini kalau nggak beli dia, ini bukan ini bukan. 정리 놓고 저거 뭐 감동어. 자기가 시발 시발. 정을 비장 바이나래 공라야. 제가 아르지는 놓고 자리면은 심심 사가. 저는 자르고 오늘 아르비는 기비신 가발하들. 자리면 기비신 가발하는 हिसाबै जोङो बिनि हिनजाव समाजखौ जोङो नुनो मोनो जेला जों बिराद मोजां मोनोमोन मिथिबाय बिराद मोजां मोनोमोन नाथाय अनजानाय रावखौ देखायाखै अनजानाय रावखौ देखायाखै बियो जों दुखु मोनदों गोसोआव दुखु मोनदों जों दाबो नुनो लुगैगौ मानसि सायाव मोनो मानसि बियो मिथिबायना जे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एम ए पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन जिखुनु जाया फरायदों